गिबियावनो गासैबो नैबे नोंथांमोननि रादाबनिसिम आङो साबायखर हरबाय नोंथांमोन बेसिम सफैनायनि थाखाय। बे जोंनि गुबै जाहोन दिनै बे मिडियाखौ लेंहरनायनि थांखियानो जाहैबाय दे जोंहा मैया भेरि आनफर्चुनेट मानगोनां जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जे गावनि खुगानिफ्राय बे बर'फोरा आरोबाव आलादा रायजो मोनला होननायनि सायाव जि बिथाङा बुंलांदों आरो बेजों लोगोसे बिथाङा जि आनपार्लियामेन्टारि वर्ड आनकनस्टिटिउसनेल वर्ड अना बर' शब्दखौ बाहायनाय आरो बेजों लोगोसे बिथाङा बे जोंनि बर'फोरनि सायाव माखासे माने जि मोनसे आयेन गैयै राव बाहायनाय बिनि सायाव जोङो दिनै खेंफोरथि होनो सानदों। बर' माहारिनि फरायसा आफादा जेब्लायबो बर' हारिनि जौगानाय, बर' हारिनि थांनानै थानाय, बर' हारिनि आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय मावनो जों जेब्लायबो ओंखारबोदों। सोरबा बर' हारिनि समायसाखौ लानानै, बर' हारिखौ लानानै सोरबा जानला मानला खोथा होनोब्ला बेयाव जोङो बर' माहारियारि फरायसा आफादा हजम खालामनानै थानाय नङा। जों बेयाव गसंथेगोन। मानो होनोब्ला दिनै मानगोनां जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैयानि दिनाव जिदि खोथा होनदों बियो जोबोद बर' जातिनि थाखाय लाजिथावथाव खोथा। मानो होनोब्ला दिनै जोंहा दिनै बर' हारिया आसामनि जोङो दिनै थागिबि, आसामनि जोङो दिनै भुमिपुत्र, वी आर द इन्डिजिनियास पिपल अफ आसाम। दा बेयावहाय जोंहा दिनै आलादा रायजो सोरजिनायनि दाबि खालायनाय, जोंहा दिनै जोंनि हायाव जों मा खालाया बे जोंनि बेक्ति, जोंहा भारत संबिधाननि सायावनो जोंहा मोन्थाय दंखायो। जोंनि भारत संबिधानाव आर्टिकल 2, 3 and 4 आव जोंनि इन्डिजिनियास थागिबि जोंनि बर' ट्राइबेलफोरा आलादा रायजो मोननायनि जोंहा दिनै मोन्थाय एबा लिरनाय दंखायो। बेखौ लानानैसो दिनै जोङो बर'फ्रा आलादा रायजो सोरजिनायनि थांखिखौ लानानै जों होसोदों। दिनै जोंहा इउनाइटेड नेशन डिक्लेरेशन अन इन्डिजिनियास राइट्स बेयावबो दिनै बिथांमोनहा बुंखादों दे सारा पृथिबियावहाय जेरावखि माने इन्डिजिनियास थागिबि मानसिफोर दङ, बिथांमोननि थांनानै थानाय, बिथांमोननि जौगानायनि थाखाय बिस्रा निजेनि बेक्ति हिसाबै सिन्था खालामनो हानायनि मोनसे मोन्थाय दं। बिथांमोनहा आलादा रायजो, आलादा हादोर सोरजिनायनिबो दिनै मोन्थाय दं। बे डिक्लेरेशनखौ होखानाय। खिन्थु मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे संबिधानखौ बिथाङा मिन्थिगोन ना मिथिया जोंहा डाउट दङ। दा जों बेखौ लानानैनो जोङो बुंनो सानदों दि जोंहा फैबाय थानाय समाव बर' हारिया जोङो दिनै जेननानै थायाखै, बर' हारिया दिनै जिरायनानै थायाखै। बिथाङा सानदों दि बर' हारिनि दिनै आलादा रायजो सोरजिनायनि थांखिया जोब्बाय। बिथाङा सानदों मा सोरबा भलन्टियार फर्स, सोरबा BLT, सोरबा NDFB, सोरबा एबसुफ्रा दिनै सारेन्डार जाबाय सानदों बिथाङा। सारेन्डार जाबाय साननायनि थाखायनो दिनै आलादा रायजो सोरजिनाय नंला। बिथांमोना दिनै बेखौ लानानै खुसि जादों, रंजादों। बिथांमोना बिनि थाखायनो दिनै बेखौ साहस मोनदों। नाथाय बिथाङा मिन्थिनाया मोजां दि बर'फ्रा दिनै जेनाखै। बर'फ्रा जेब्लानाखि आलादा रायजो मोना, जेब्लासिम पलिटिकेल सेल्फ डिटारमिनेशनखौ मोना, अब्लासिम बर'फ्रा आन्दलन खालामगोन। आरो दानि गोदान जोलैसाफ्रा एबारनि बड'लेण्ड मुभमेन्टखौ बांसिन गोहोमै आरो बांसिन दिनै माने स्ट्रंसिन खालामगोन। दा दिनै बिनि थाखायनो आङो दिनै खावलायदों जोंनि बर' हारिनि गासैबो मानाव गेदेर रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायदों दिनैनि समा सोरबा बामोन असमियाजों जों फिदिंजानायनि सम नङा। दिनैनि समा जों खौसेथि जानानै बैफोरबादि गुबुन
देशनिफ्राय गुबुन हादोरनिफ्राय थाफैनानै जोंनि बारियावनो जोंखौ होखारनाय, जोंनि बारियावनो जोंखौ लेबार खालामनाय, जोंनि बारियावनो दिनै जोंखौ आलादा रायजो मोना होनानै जोंखौ सोंखारिनायनिफ्राय जों जानगाराव थानांगोन आरो जों खौसेथि जानांगोन। जों खौसेथियैनो जों मोनसे लास्ट फाइनाल मुभमेन्ट बड' मुभमेन्टखौ जों लांनांगोन, अब्लासो जों जै जागोन। आरो जोङो दिनै मिथिगौ जाय बिथाङा बेक्तिया बर'फ्रा आरोबाव आलादा रायजो मोनला होननानै दिनै बुंदों, बिथाङा दिनै चिफ मिनिस्टार जानायनि आगोल बिथाङा दिनै भारत संबिधानखौ नोजोर बोनानै भारत संबिधानखौ दांनानै बिथाङा दिनै समायखिरा लादों। नाथाय बिथाङा दिनै भारत संबिधानखौ असनमान खालामदों। मानो होनोब्ला भारत संबिधानाव बर'फ्रा दिनै आर्टिकल 234 आलादा रायजो सोरजिनायनि मोन्थाय दं। बे मोन्थायखौ दिनै बिथाङा असनमान खालामदों। आरो बेराफारसेथिं बिथाङा दिनै बै समाव सासे आल्फानि दैदेनगिरिमोन, आल्फानि सोद्रोमामोन बिथाङा। नाथाय बै समनि जाय बिथाङा आल्फायाव जगदान जानानै आल्फानि सान्थौ आरो सानस्रिखौ नोजोर बोनानै बिथाङा खामानि मावदोंमोन, अब्ला जों नुहुरो आल्फानि सान्थौ आरो सानस्रिया जाहैबाय भारत हादरनिफ्राय गावस्रानानै आलादा रायजो सोरजिनाय, आसामखौ आलादा देश सोरजिनाय। बेयो जाहैबाय भारत संबिधाननि एगेन्स्ट, एन्टि इन्डियान, एन्टि कनस्टिटिउसन। अब्ला बिथाङासो दिनै इलिगेल, बिथांमोननि जि डिमान्डमोन बिसोर इलिगेलमोन। नाथाय दिनै जोंनि बर'फोरनि डिमान्डआ भारत संबिधाननि सिङावनो मोनसे आलादा रायजो माने सेपारेट स्टेट सोरजिनायसो। बेयो भारत संबिधान बे आल्फानि आइडिय'लजि बादि आलादा हादोर सोरजिनाय नङा। जोङो भारत संबिधाननि सिङावनो दिनै मोनसे फिसा माने स्टेट जोङो सोरजिनायनि थांखिखौ लानानैसो जों दिनै आलादा रायजो दाबिदों। दा बिथाङा बुंनो थाङोबा बेक्ति हिसाबै बिथाङासो दिनै इलिगेल। आरो बिथाङा बुंबावदों बे अनाबर' बाथ्राखौ बिथाङा मैयाबो बुंबावदों। नाथाय दिनै अनाबर' बाथ्राखौ जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टाराबो इलिगेल होननानै डिक्लेयार खालायबाय। दिनै बिथाङा भारत संबिधानखौ दांनानै समायखिरा लानानै सासे आसामनि चिफ मिनिस्टार जादों। नाथाय बै समायखिरा लानाय जि कनस्टिटिउसनखौ बिथाङा भेलु होआखै। दिनै बिथाङा अनाबर' वर्डखौ जि आनपार्लियामेन्टारि वर्ड, आनकनस्टिटिउसनेल वर्ड, बेखौ बाहायनानै दिनै बिथाङा मैया माखासे गावसिनि अनाबर' जेनेबा हारसा मानसिफ्रा गावसोरखौ प्रटेक्सन होनायाव मुंख्लं जाबाय होननानै मैया बान्था होदों। जा बान्था होनायाव बुंनांगौ गैया, नाथाय अनाबर' होननानै बान्था होनायाव बर' जाथिखौ दिनै लाजि फोनांदों। बेफोरो दिनै सानथावथाव। दिनै जों साननांगोन, बिराद सिरियास इस्यु, बेखौ गोरलैयै लाजाया। बेनि थाखायनो आं दिनै जोंनि मानगोनां गेदेमा रायजो राजा गासैखौबो आं खावलायनो लुबैदों दि जोंहा दिनै मोनसे सम फैबाय, जाय समा बै समनि बादे नासयनाय, नाख्रेबनाय, गादबनायनि समयसा दिनै फैफिनबाय। गोदो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोना गोदो इउनिभार्सिटि कलेजाव फरायोब्ला थफ्ला गारहरजानाय, बर' आइजोफ्रा गस्ला ब्लाउस खुजानाय, दै सारजानाय, दख'ना बुगुजानाय, बै स्टेजआ दिनै फैफिनबाय। आरो बै समायसाखौ बानायग्रा मानसियानो दासिमबो थांनानै दङ। नाथाय दिनै बिथांमोना जोंनि आसाम सरकारनि आन्दोआव थानानैसो बिथांमोना दिनै बे खामानिखौ मावबाय थादों। बेनि थाखायनो जोङो दिनै जों सांग्रां जानांगोन। जोङो दिनै जाथिखौ, जोंनि बर' हारिखौ जोङो दिनै रैखा खालामनोबो जोंनि माखासे जोहोलावजोफ्रा दिनै ओंखारबोनांगोन। दिनैहाय बे समयसाखौ जों नुनानैबो जों नुयै बादि थायोब्ला, जोङो दिनै खोनानानैबो खोनायै बादि थायोब्ला बे भुला जोंनावनो फैगोन। दा जोंना समा बेनो, जोङो दिनै बेफोरबादि खनले खनले जों जाहोला। जोङो दिनै बिनि फिन खेबसे जों सोमावसारफिननायखौ जों थाबैनो लांगोन। आरो जोंनि इयुननि जोलैसाफोरनि थाखाय जों गोख्रों मोनसे खुन्थिया जों गायसननायनि जि थांखिखौ लादों, बेखौ जों थाबैनो मावगोन।
आरो जोङो दिनै आलादा रायजो जायागौमानि खुनु दिन मोनसे फिसा फिसा काउन्सिलजों बर' जातिनि गांनाय उखैनाय, बर' जातिनि थांखि, बर' जातिनि जे आलादा रायजो सोरजिनाय जि मोनसे गिदिरथार सिमाङा मोगथां महर मोननाय नङा। बिनि थाखायनो जोङो दिनै बैफोरबादि गादब जानाय, नासयजानाय, सोंखारि जानाय जोंनिनो आंगो हायावनो दिनै बेफोरबादिया जाबाय थागोन जेब्लानासिम जोङो दिनै सोमावसारनानै जों बिथांमोननिफ्राय गुबुन जानो हायागौमानि जों बेफोरबादि समयसायाव जोङो भुगिबाय थानांगोन। बर' माहारियारि फरायसा आफादा बर' जातिनि दानायनि थाखाय जोङो नोजोर बोनानै जों जोनोम जादों। जोङो बर' जाति दानायजों लोगोसे जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जों टटेल रिभलिउसननि समयसाखौ जों सानदों। दा बेवहाय जोंनि बे थांखिखौ जों साक्सेसफुल जानो थाखाय जोङो मेन्टेलि प्रिपेयार दि जोङो थांनाय समफ्राव बर' हारिनि गेजेराव मोनफा मोनफा आफादफ्रा जि मोनसे पलिसिजों बिथांमोना दिनै आन्दलन खालामबोदोंमोन, जिथु बांसिन फिजिकेल मुभमेन्ट, लामा दरना होनाय, लामा होबथानाय, दरना होनाय, नाथाय जों बिनि अनगायैबो बेखौ दोननानैबो बेखौ लाफानानैबाबो जोंनि बेनि अनगायै जों मेन्टेलि जों वार्क खालामनो हानाय, इन्टेलेक्चुयेल वार्क खालामनो हानाय जि पलिसिखौ जों लादों। जिथु जों दिनै नुबाय बे जोंनि बर' लाइमोनफ्रा गोबाङानो रोंबाय, सोरबा LLB, सोरबा PhD, सोरबा MSW, सोरबा MTech, गोबां आयदायाव जोंनि बर' लाइमोनफ्रा दिनै रोंगौथि दिनै मोननाय हिसाबै जोङो जोंनि मुभमेन्टखौ जोङो दिनै हायार लेभेलाव जों लांनायनि पलिसिखौ जों लादों। जिहेतु जोंनि वारआ जाहैगोन आल्टिमेटलि फिजिकेल मुभमेन्टनिजों लोगोसे इन्टेलेक्चुयेल वार, बे मोननै कम्बिनेसनखौ जों बेसेबां पलिसि डिप्ल'मेसि खालायनानै जों लांनो हागोन, बेयाव जोङो 100% साक्सेस जागोन जोंहा दिनै आसा दङ। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SCC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-2263133 9101536360 700-2263133 9101536360